खालामनाय जादों बियो हगार आंनि आखाइखौ लाजिया नों फाग्ला जाबाय नामा भिखारि साला थाइसे थाखानि मानसि नङा जोमै मा नों आंखौ नेवसिलांनाय नङाथ' बै दैमानि समाय बै दुब्लिनि साखि आं नोंखौ गारनानै रावजोंबो जुलि जाया दानसोरां होद फाफ्लि हिनजाव थैनो रोङै आंनि गेमखौसो बरबाद खालामबाय सालि दानसोरां फाग्ला जाबाय नामा नोङो मा खालामनाय जादों बियो